Ikan gari on silap dana. Ui. Udah sana. Kanang kan ya. Cabai deh cabai. Tup tuh nah. Ini cuma taruh teko ini. Nih ya kah? Ini apa kain lo? Hai turun. Hai. Dia nengnya leh. Kha. Rasokan. Nih saya kanangan. Siapa dia? Dia kanangan. Kana deh. Oh, kasihkan. Aku tuh yang motoran raya kita. Ayo saya kayak soalnya duban pakai. Pulang bro. Ayo ini bibara. Hah? Everyone, welcome back to my YouTube channel. Lwgwfwr dini Biswakarma ni puja hoखांबाय फटा लाखांबाय ओमफ्राय दा नै गारि गाखोनोसै नासमेर बिराद सान्दुं दुंलाय अखाया दोमैलु खालामबाय थादों दिनै जाजोब्बाय नै अखा हासिगोन फुजा जानायावनो अखा हासिगोन ये पुष्पारासनि सला गानदों नै ओमफ्राय आथिङाबो पुष्पारास जाबाय निया थाबाय साखोनसै दावदि Desa kan siapa ini? Desa, apa sih kan sih? Puspa ni soal kan nani besar ya kuni siapa yang punya aja bu puspa ras ni wajib zakah bay, tahu dia. Gari kan sih, dari samir kah? Biswakarma ni. Hai.
माबायाव लागै Ini siapa mana garis soleh baik. Acik lo. Di sana kan jelas lo nih. Apa? Hey. Gini dia acik lo ah. Sampai sini oka hana hobai, puja hukang gobai, thewbaबो जेबो खस्थ' जायासै जोंहा हukang गोबायमोन नालाय ओमफ्राय बेलेग नासो होनो हायाखैमोन दां ओमफ्राय जों दा बुट जानो थांनो नागिरदों आरो लोगोफोर न' जोंना बुट जाबथिङो नालाय ओमफ्राय दा बुट जानो थांनो नागिरदों सोलोफोर बेखौनो एसे देखायलांनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो साथा लानानै नै अखायाव थाबायनायानो बिराद मोजां अखा हानायाव साथा लानानै बेरायनो बिराद मोजाङानो बेलेग Bajani soalnya kadok makan deh. Saya nak mana video panai babu, video delay prop nani panai harus nak dress pergan nani panai ya. Si no seri tadi video panai lah bayi singa. Orang ni yang asal kadok makan deh ni. Mulai sanjari sih kela. Ya, न'खरसे गिरिनियाव जाखांबाय आरो सोरनाव मोनजाबावो थांनोसै बिराद साफा नुदोंलाय नै बुटखौ बिराद बुट जानो हायोलाय आं ओमफ्राय गुजुनाया गायाखै आंना थल्ल' गुजुबाय थादों थांबो गैयाबाथाय गैला बुटआ बुजासिमान मोनबाय नै बिस्कुट सेन्दा मोनदों जोंहा माखासे मान मोनबाय बुट जाबथिंनानै Mai dah nurang punya sih. Kaisa ya kayak dia. Hai jangan nih kaisa nih. Oh. Jangan thang. Nah sana saya ikut apa apa? Bahagia लोगोफोर ओमफ्राय दा हाफिनगोन नामाथाय मिथिया ओमफ्राय दा मामालानाव थांनो हानाय आङो बिसाबो फुजा होदों ओमफ्राय ट्रेक्टर लानायनि दिनै फार्स्ट बिश्वकर्मा आरो ट्रेक्टरनि ओमफ्राय एसे गिदिर बानायो ओमफ्राय बेयावबो थांगोन ओमफ्राय आइदोबाबो थांना थाहैग्रोबाय ओमफ्राय आं दा थांसिगोन आरो लोगोफोर मेला ओमफ्राय आंना बुदा बेखिना बुदखौ आं दा जाजोबगोन आरो आं बिराद बुद जानो मोजां मोनो लोगोफोर ओमफ्राय बिराद गुजुदों ओमफ्रायबो आं जानायखौ गारा लोगोफोर नैबेबो बिराद जायो बुद गोजा Ini aku mak खालामदों नै हाथाय सालांगिया लोगोफोर ओमफ्राय गाबोन जोंनि गामियाव फुटबल खेलाबो दङ आरो लोगोफोर बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन लोगोफोर फार्स्ट प्राइजआ 14,000 ओमफ्राय सेकेन्डआ 10,000 लोगोफोर बिराद इन्टारेस्टिं जागोन खेलाया नायनो ओमफ्राय गाबोन आङो देखायगोन नोंथांमोननोबो लोगोफोर नोंथांमोननोबो नायनो हागोन लोगोफोर नै आं बुट जागासिनो नै ओमफ्राय लोगोफोर आमाइमोननाव थांनो ओंखारनाया थांला आङो हारसिं जाबाय थांनोबो ओमफ्राय न'आव रावबो गैया जायो नालाय ओंखायनो थांला आङो ओमफ्राय दा बुट जागासिनो आं लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो इन्ड खालामसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन